दुखुथिया गोरिबनि बेंगिरि समाज सिबियारि जेसुया समफ्राम हारिनि फिन सुबुंफोरखौ अननाय। मदद जेब्लायबो दुखुथियाखौ मदद होनो आखाइ फोलावहरो जेसुया समफ्राम हारिया। समाज सिबियारि जेसुया समफ्राम हारिया सुबुंफोरखौ राव, धोरोम, हारि बासियाजासे मदद होबाय थाबोगासिनो दं। चिरां जिल्ला सामथाइबारि बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय मजाबारि गामियाव गोबां दुखुथिया सुबुंफोरनो दिनै ईदनि साननैसो सिगां गाननानै रंजानो जि जोम राननानै होयो, जायखौ जिसुया बिथाङा गोजोननाय आरो बिदि मावलांबाय थानो जेबो हास्थायाजासे इसोरनिफ्राय बोरल' आसा खालामो होनना फोरमायो। गुबुन फारसे बे हाबाफारियाव नुजाफैनाय क'क्राझार सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि जाहांगीर हुसेनाबो जिसुया बिथांनिसिम जिउआव खस्थ' खालामना बे थाखोसिम सौफैनायखौ गोग्गानाय फोरमायदों। लोगोसे गामिनि सासे गागि सुबुं आरो जि मोनगिरिफोराबो गोसो गोरबोजों गोजोननाय फोरमायदों। गिबियाव नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो हामलायथिखौ जासिग्रोनाय थाबाय। आरो दिनै आङो मोनसे थांखि लानानै आं बे खामानिखौ मावफैदों। बे थांखियानो जाहैबाय रायजो राजाया दिनै गोबां दुखुआव बा माबा मोनसे प्रग्रामावहाय गाननो जोमनो थाखाय बा गैयि मानसिफ्रा दुखुथिया हरिया मानसिफ्रा मोनसे बुस्थु फिसाखौनो बायनो हायि गोबां दङ। बिनि थाखायनो आङो नैबे जि 21-22 स्टेजाव मुस्लिम जाथिनि मोनसे ईद बा प्रग्राम दं। बे प्रग्रामावहाय बिसोरो बोसोराव खनसे प्रग्रामखौ फालियो। बे फालिनायाव जाय मानसिफ्रा बे बुस्थुखौ बायनो हायि बायदि मानसि दङ, अबस्था गैयै, बेफोरनो आङो जाखिनि हायो बेखौ दिनै लाबोनानै होफैदों। आरो बियो आं गोजोननाय मोनदों दे रायजो राजाफ्रा बे आंनि फिसा गिफ्ट होनायखौ गोसो खुसियै मिनि नाजावनायखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिदिनो गोबां रायजो राजाफ्रा बिदिनो दुखुआव गोलैनानै सोरबा माबा मोनसे गाननो जोमनो थाखाय बेफोरबायदि खस्थ'आव थायो। दिनै बेफोरखौ जाहाथे रायजो राजाफ्राबो गोसो दुंनानै आंनिफ्राय रासिन जाहाथे बिथांमोना सोरबा गोसो गुदुं जानानै जाहाथे रायजो राजाजों लोगोसे सहायगिथाया थालायलायो, बेखौ आं खावलायदों। आरो मोनसे खोथाया बेनो जे जोङो गासैबो जाथिजोंनो जों मिलायनानै थानो रोंनांगोन। मानो होनना बुङोबा जों बर' होननानै बर'जोंल' मिलायबा जानाय नङा। गासैबो जाथियानो एखे। जोङो भाषायाल' बेलेग, खिन्थु जेब्ला जोङो थैनानै थांखांनायनि उनाव जोङो मोनसे हाखरावनो जोङो हा सिङाव फबजागोन आरो मोनसे अरावनो जोङो सावजागोन। आरो बे बुस्थुखौ लानानैहाय दिनै आङो गासैबो जाथिफोरजों थांनानै आङो मिलायनानै दिनै आं थानो लुबैनाय हिसाबै आङो मुस्लिम हक, राजबंसि हक, सोरबा बेंगलि हक, सोरबा बर' हक, सावथाल हक, गासैजोंबो आङो लोगो लोब्बा थानानै बे खामानिखौ आं मावगासिनो आरो। खयजननो होनाय जादों आरो मा बुस्थु होनाय जादों? दिनै बेवहाय फ्राय महिलाफोरनि थाखाय आङो 150थासो जादों। आरो बोराइसा जाय मानसिफ्रा बिफानि समान बैसोनि बिसोरनो, जाय मानसिफ्रा बायनानै गाननो हायि मानसिफोर दङ, बेफोरनो आङो हौवाफोरनो आङो 100 सामथिं होनाय जादों आरो। मा बुस्थु? सारि, बेजों लोगोसे लङि होनाय जादों। जाय बुस्थुखौ सरकारा मावनांगौ खामानिखौ नोंथाङा मावगासिनो, रायजो राजाफोरनि खुगायाव नोंथांनि बाथ्रा बेरखांबाय थागासिनो, नोंथाङा मा मावलांनो सानो? नंगौ, दिनै गोबां मानसिफ्रा बिदिनो आंनाव कुइसन खालामो आरो आंनाव फनबो बुयो। दिनै बेनो, मानसि मावनो हायि जेबो गैया। दिनै सोरबा बायदिया गावनि लाबालाबनि थाखाय, गावनि उदैनि थाखाय गासैबो धोन सम्पतिखौ बुथुमो। दिनै गावनिफ्राय दंनायखिनिखौ जुदि बयजोंबो रानलायनानै जायोबा, आरो बेयाव जुदि सोरबा बायदिया उसुबिदा माबा मोनसे बिपदआव गोग्लैदोंब्ला बेयावहाय सहाय होनायाव मालाबाबो नुकसान आरो खहा गैया। आरो आङो प्रेक्टिकेलि आङो गावनो बुंनो हायो जे आङो बै समाव जेब्लानाखि उन्दै सममोन, बेनिफ्राय आङो ससियेल वार्कार माखासे खामानिखौ आं मावोमोन। दिनै आङो देरनायजों लोगोसे, समजों लोगोसे आङो बेफोरबायदि खामानि मावनायाव दिनै आवगायलांबाय थानो हादों। आरो रायजो राजाफ्रा आंखौ ओरैबायदि बुङो जे माबा मोनसे थांखि दं नामा होननानै, नाथाय आं माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव बा सोरखौबा लाजि फोनांनो थाखाय आं बे खामानिखौ मावा। नाथाय आङो मानसिजों मानसि सोमोन्दो लालायनांगौ। आरो नों आं जुदि
अननाय होलायाबा सोर गैयि मानसिफोरखौ नायनो होननानै बेखौ आङो उन्दुनायाव होन जानायावनो होन गारि घोड़ा गाखोनायावनो होन अबावबा बेरायनायावनो होन थांनायावनो होन बेफोरखौ आं गोसोखांबाय थानानै आङो गाबोन अखानायै मा मावगोन मा मावबा आङो रायजो राजानि थाखाय मोजां जागोन बेफोरखौ आं अरायसम सिन्था आङो रायजो राजाजों अरायसम थागोन आरो आंनि बे खामानि मावनाया अरायसम मावलांबाय थागोन आं थैजासिम आं ससियेल वर्कार खामानि मावनानै रायजो राजानि मावनानै सानसे समाव आं थैनानै थांब्लाबो आंनि हिस्टरि बायदि जाना थागोन होननानै आङो रायजो राजानि मिजिंथिनाय आरो आं बेखौनो बुङो आरो ক'ব লগাতো বহুত আছিল তথাপিও মই এটা কথা কওঁ যে পৃথিৱীত কিছুমান মানুহৰ জন্ম হয় যি মানে আল্লাহ স্পেচিয়েলি মানুহক সহায়ৰ কাৰণেহে পঠায় এনেকুৱা এটা সৰু ল'ৰা নিজেই এটা সময়ত মানুহৰ ঘৰত কাম কৰি খৰি বিক্ৰী কৰি খাই আজি এইটো পজিশ্যন পোৱাৰ পিছত সি যে দুখীয়াৰ দৰত বুজিছে এই জিচুৱা চম্পামাৰী তাক মই মানে হৃদয়ৰ পৰা ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা কৰোঁ এখেতে দিনক দিনে আৰু উন্নতি হওক আৰু দুখীয়াৰ লগত সদায় মানে সি থাকক সেইখিনিয়ে মোৰ কামনা বহুত ভাল কাম আৰু মানে ইয়াতকৈ মানে অন্তৰৰ মানুহ ইয়াতকৈ আৰু মনৰ মানুহ মই দেখাই নাই এতিয়ালৈকে ইয়াৰ বহুত কেইটা প্ৰগ্ৰাম চলিছে মই এটা দুটাত গৈছিলোঁ মই নিজেও জানো তে বিপদৰ সময়ত বিপদৰ বন্ধু কোন আচলতে মানুহৰ বন্ধু কোন বিপদত যি সহায় কৰে তাকে বন্ধু কয় হয় না নহয় তে এই মানুহজন আমাৰ এই এনেকুৱা এটা মানে আমাৰ ঈদ বড়দিন ইয়াৰ মাজত যে আহি তেওঁ এনেকুৱা কাপোৰ বিতৰণ কৰি আছে বহুত ধৰণৰ দুখীয়া মানুহ আছে ইহঁতক যে সহায় কৰিছে এইটো মানে ডাঙৰ কথা ডাঙৰ মনৰ মানুহ তাৰ কাৰণে ইয়াক আমি ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ এই জিচুৱা চম্পামাৰী ছাৰক কোনেও দিয়া নাই এতিয়ালৈকে নহয় সকলোতো ৰাজনীতি কৰি থাকে ন সকলোৱে ৰাজনীতি কৰি থাকে কিন্তু আমি জিচুৱা ছাৰক কোনো ৰাজনীতি লেভেলত আমি দেখা নাই এতিয়ালৈকে ৰাজনীতি কৰা নাই যি কৈছে এটা দুটাকৈ কাপোৰ কিনি হয়তো হাতত দিছে আৰু কৈছে যে তোমালোকে মোক আশীৰ্বাদ কৰিবা আপোনালোকে মোক আশীৰ্বাদ কৰিব এইটোৱে আশীৰ্বাদটো বস্তুটো হ'ল ডাঙৰ কথা কোনো এতিয়ালৈকে যি আৰু যদিও আগত কোনোবাই যদিও দিছে মইতো দেখা নাই এতিয়ালৈকে যদিও দিছে মই নথকা অৱস্থাত যদিও দিছে সিহঁতে ৰাজনীতি কৰাৰ কাৰণে দিছে কিন্তু আমি জিচুৱা চম্পামাৰী ছাৰক এনেকুৱা ৰাজনীতি লেভেলত মই দেখাই নাই এইটোৱে কথা ইয়াত আছে আমাৰ জিচুৱা চম্পামাৰী ছাৰ আছে আৰু আমাৰ যে কিবা শম্ভু ৰাজবংশী তেওঁ আছে আৰু কোকৰাঝাৰৰ এজনে যে কিবা জাহাংগীৰ হুছেইন তেওঁ আছে ময়ো লগত আছোঁ জড়িত সকলোৱে মিলি আমিও নিজেও ভাবিছোঁ কাৰণ আমি জিচুৱা চম্পামাৰী ছাৰৰ নিচিনাতো ইমান ডাঙৰ মনৰ মানুহ নহয় বা যদিও মনৰ মানুহ আছে আমাৰ ধন নাই আমি দিব নোৱাৰোঁ গতিকে আমি তাৰ লগত মিলি মানে বস্তুটো মই ক'বলৈ গ'লে সৰগৰ জখলা দান প্ৰতিদানৰ মাজেৰেই পোৱা যায় গতিকে এক বাক্যে ক'বলৈ গ'লে তেওঁ সৰ্গৰ জখলা পোৱাৰ কাৰণে উপযুক্ত কাম কৰিছে ঈশ্বৰ তথা আল্লাহ তালাই তেখেতক দীৰ্ঘায়ু কৰক তেখেতৰ উন্নতি কামনা কৰক আৰু ক'ব লগা আছে মই মোৰ 81 বছৰ বয়স হৈছে ৰানিং ইয়াৰ ভিতৰত NGOৰ পৰা দিছিল কেতিয়াবা কিন্তু ব্যক্তিগত হিচাপে দেওয়া মই দেখা নাই এই প্ৰথম দেখিল মোৰ 81 বছৰ বয়সত পাইছে এতিয়া দিয়া আছে কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে মনটো আনন্দ লাগিছে ধুনীয়া লাগিছে দিয়া নাই এইবাৰ ফাৰ্ষ্ট দিছে ঈদের টাইমে দিছে ইয়াৰ কাৰণে মনটা ভাল লাগিছে गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर शोरूमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे शोरूमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं
मेरिडियान किया मटर शोरूमा सा बङाइगाव साफागुरि रोड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमाव थांनानैबो नायनो हागोन।